हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनायजों लोगोसे नोंसोरखौ बरायहरनो लाग्रोबाय। दिनै क'क्राझार नायगाव आन्चलिकनि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव लेट हरेन्द्र बसुमतारीनि फुटबल बादायलायनाय खेला जागासिनो दं। नोंसोरनो आं खेलाखौ खोन्थानोसै। लोगोफोर ओरै बल खेला नायग्राफ्रा नै ओरैबो लामा सिन्थायनो दंलाजोबो नै साल दंफाङाव सोनारलायनानै जिरायनानै दं नै नायनो थाखाय गल सिदा नै बेबो सालाव सोनारलायबावदोंसो बेबो दङ। बयबो फाइनाल खेलाखौ नायनो थाखाय बयबो जिरायगासिनो दं। फुटबल फाइनाल खेलाया जानो थांगासिनो दं। लाइनाव हाबबाय। नै बिसोरनो जोख्रुब जुख्राब खालामलायगोन। सोर देरहायो दा नुगोन लोगोफोर। नोंथाङा सोरनि टिम जानानै जोगोन? नोंथाङा अन्जना एफसि जानानै जोगोन। बिथाङा बिराद निग्र'नि बायदि खानाय लाखादों। बरिया मोजां गोसो होनानै जोदो। आफादगिरि आरो बेयावनो जोंजों खेलानि नेमखान्थिखौ सामलायनो थाखाय लेंहरजानाय रेफ्रि आरो जाज आरो मानगोनां सिलाफारा जिउ क्लाब आरो अन्जना एफसिनि प्लेयार बिथांमोन आरोबाव जानो हानाय जोंहा रुंसारि हरेन बसुमतारीनिनो अनजालि बिसि आरो बिथांनि भाइ बाहागि बिजामादै फिसाला दङ। दा बे गासिबो रायजो राजानिसिम बेखिनियाव बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय आङो गिबियावनो साबायखर जासिबाय। साबायखर जासिनायजों लोगोसे आङो जाहाथे रुंसारि हरेन्द्र बसुमतारीया सोरबाव आलो गोजोनै आयना होनो थाखाय एसे मिनिट कन्फारेन्स खालामनो थाखाय बयखौबो बुंनाय खावलायनाय आरो हाबाफारि बायदियै रुंसारि हरेन्द्र बसुमतारीनि न'खरनि सोद्रोमा बिथांमोनखौ सिनायथि होनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय आङो जोंनिनो नैबे खेला कमिटिनि मानगोनां आफादगिरि श्रीजुत बानेश्वर बसुमतारीखौ बर' बुंलाय खावलायबाय। नुजाफैनानै रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंहा रुंसारि हरेन्द्र बसुमतारीनि मुङै फुटबल खेलायाव देरहानाय मोननै टीम आरो मानगोनां न'खरनि गुस्थि खुरमा मागिनो दङ। सिगां लोगोफोर कारेन्ट थांनानै होबाय। बे गस्ला गोथां गाननायानो रुंसारि हरेन बसुमतारीनि अनजालि बिसिमोन। बेनि उनाव श्रीमती सुनिता बसुमतारी। बेनि उनाव जोंहा नुजाफैनो हादों बडे बसुमतारी। बिथाङाबो फिसाजो आरो दानिया थालांबावनाय दङ। जिरिना बसुमतारी बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोफोर न'खरनि सुबुंखौ सिनायथि होनाया बेखिनियाव जोब्बाय। मानगोनां समाजनि मेम्बार्सखौ सिनायथि होलांनाय आफादगिरि बिथांनिसिम साबायखर जासिबाय। दा आङो आखायाव लानो नागिरदों सिनायथि होनो। गिबियावनो जे नैबे टीमखौ सालायबाय थानाय मानगोनां रेफ्रि जाज बिथांमोनखौ फारियै खिन्थानानै सिनायथि होनो नागिरदों। महेन्द्र बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय।
अमित बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। दीपक मुसाहारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। मेघ नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंहा गामिनि गावबुरा आरो नेहाथारि बिथांमोनखौबो सिनायथि होनो नागिरदों आरो बिथांमोनखौबो गांफा गांफा आर'नाइजों बरायगोन। बे समावनो आङो दा गामिनिनो नेहाथारि जेजुद मिदिराम बसुमतारिखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बे समाव रेफ्रि आरो रेफ्रि जाज आरो गामिनि माखासे बिबानगिरिखौ सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय। बिजामादैफोर दंफैयो साथामसो बिथांमोनखौ सिनायथि लानो खेबसेनो सिनायथि लाहरदो खेबसेनो साथामबो। लोगोफोर फुटबल गेलेनाय समाव माजे समाय मेंगानाय बायदिसिनाखौ खारहोनायनि थाखाय नै मोसाखावरि आइजोफ्रा सिख्लाफ्रा बिसोरनो समायना रमायना मोसानानै मेंनायखौबो खारहोयो बिसोरो। लोगोफोर आं दा खेला सामलायगिरि प्रेसिडेन्टआव फंनैसो बाथ्राखौ सोंनानै लानो बिथाङा खोन्थागोन नोंसोरनो। नैबे बिथांनाव सोंनोसै आङो बे फुटबल खेलाखौ सोरनि थाखाय होनाय जादों आरो माब्लानिफ्राय जागायजेनामोन आरो जागायजेननायनिफ्राय दिनै सानबेसे लाखो नोंथाङा एसे फोरमायना होलाय। आच्छा नोंथांनि इउटुब चेनेलनि सोंनायाव आं फिननाय होनाय जासिगोन। दा जोंहा बिदा गेदेर हरेन्द्र बसुमतारिनि मुङै बल खेला जागासिनो दं। जोंहा बिथां रुंसारि न'खरनिफ्राय समस्त खरसखौनो सिलजों लोगोसे फैसा देरहानाया 15,000 जेननाया 10,000 ओमफ्राय बेस्ट प्लेयारनि थाखाय 3,000 लोगोसे होदों। ओमफ्राय मोननैबो टीम सेकेन्ड प्राइज फार्स्ट प्राइजनिबो ट्रफि गंसे गंसे हरफानाय जादों। 7 दिन जाबाय 7 तारिखनिफ्राय 11 तारिखसिम गासै जोंना टीमा जाहैदों 40टा। जोङो जइन फिसआव लादों 651 थाखा। दिनै जोंहा 11 तारिखआव जोबथा खेला फाइनाल जाफैबाय तिलापारा भार्सेस अन्जना क्लाब FC। खेला सालायगिरि प्रेसिडेन्टआ गावनि सालायनाया माब्रै जालांदों माब्रै जालाङाखै आं बेनाव सोंनानै मोनखाबाय। दा नै फुरा खेलाया गोगोम जादों। खेलाया जोब्बाय लोगोफोर। दानिया प्राइज होनायनिखौ नायदो नोंसोरो खोन्थानोसै आङो। जोंनि दानिसो गेलेबाय थानाय फाइनालाव जोंना तिलापारा भार्सेस आरो अन्जना क्लाब बिथांमोना देरहाबाय 2 अन्जना 1 तिलापारा। जोंनि कमिटिनि रायजो राजा नोंथांमोन प्राइज राननाय हाबाफारियाव थांनोसै। गिबियाव बेस्ट प्लेयार मोनगिरि बिथांखौबो जार्सि नाम्बार 11 टीमनिफ्राय मुङा जाहैबाय निजोम बसुमतारी। बिथांनि प्राइजखौ हरनो थाखाय आङो जोंनि बे कमिटिनिनो मानगोनां आफादगिरि श्री बानेश्वर बसुमतारीखौ खावलायबाय ट्रफिजों लोगोसे 3,000 रां। राना साहबनि प्राइजखौ हरगोन। राना साहबनि
प्राइसआनो जाहैबाय ट्रफि 18 इंची लोगोसे 10,000 रां बेखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो दैमुगुरि गामिनि मानगोनां गावबुरा सेजुत आलाराम बसुमतारीखौ खुलुमनाय खावलायबाय आरो चेम्पियनशिपनि प्राइसआ जाहैबाय ट्रफि 24 इंची लोगोसे 24 इंची ट्रफि लोगोसे 15,000 रां दा बे प्राइसखौ हरनो थाखाय आङो रुंसारि हरेन्द्र बसुमतारीनि फिसाला सासेल'खा फिसाला मानगोनां सोरां बसुमतारीखौ खुलुमनाय खावलायबाय। लोगोफोर प्राइस राननायाबो जोब्बाय एसेखिनियावसै लोगोफोर आङो नोंसोरनो फुटबल बादायलायनायनि भिडिअ खोन्थानाया भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि द्रौपदी ब्लग चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दै।